SMainao Basumatari गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ फैगौ बिटिसि बिसायख'थियाव देरहानानै हाग्रामा महिलारि बिथाङा 3 अक्ट'बराव समायखिरा लागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदोंमोन। जाय फोरमायथिनायखौ हामलायथि बावहरदों प्रमद बर' बिथाङा आरो समायखिराखौ लानो हायाब्ला बिथाङा गाबबाय थानो नाङा होनना प्रमद बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। हामलायनायखौ बावदों आरो खालि समायखिराखौ लानो मोनाबा जाहाथे दुखु मोननानै गाबना थाया आं बेखौबो खावलायदों। बिथांनि बुंनायनि ओंथिया मा दङ होनना ओरैनो बुङो बिथाङा आरो एबारथ' बिदाय लासिगोन नालाय बायदिसिना बुंनानै गावनि मेम्बारफोरखौ जोंनि पार्टियाव फैबाय थानायखाय गावनि मानसिफोरखौ हमथानो सानदों बिथाङा। थांनाय 5 बोसोराव सरकारा बायगोन दिनै बायगोन गाबोन बायगोन होननानै 5 बोसोर थांबाय सरकारा बायाखिसै दा जोंनि सरकारानो जाफिनगोन दा बेखौ नुनानै बिथांनि हान्जानि मानसिफ्रा लोब लोब जोंनि हान्जायाव हाबदों बेखौ हमथाथ'नो थाखाय बिथाङा बुंदों बेनि बादै जेबो नङा। ननै सेरफाङाव गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिसायख'थियारि फोसावथाय मेलाव बाहागो लाफैदों आरो माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। दावराव दावसि गैयालासिनो गोजोनै बिटिसि बिसायख'थिया जानांगौ। आसाम सोरखारा मेरिटआव होनाय बायदि बिटिसि सोरखाराबो मेरिटआव साख्रि होनांगौ। बिसायख'थि फैयोब्ला ओरैनो दि भटार्स होननानै सिगिबाय थायो होनना गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। मख'नो गोनांदि फैगौ बिटिसि बिसायख'थिनि उनाव बिजेपिनि सोरखार जाब्लाबो जायाब्लाबो भिसिडिसिनि राहाया दानसे दाननैनि उनावनो सोलायगोन होनना गिबि मन्त्रि बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे 125 सोदांनाया जाबाय होनना गिबि मन्त्रि बिथाङा फोरमायथिदों। আপসুৱে ইউপিপিএলত যোৱাবাৰো সমৰ্থন দিছে এইবাৰো সমৰ্থন দিছে তাত আমাৰ কোনো আপত্তি নাই। আপসুৰ লগত আমাৰ কোনো সংঘাত নাই। আপসুৰ 125th এমেণ্ডমেণ্ট অলৰেডি গ'লেই 2 মাহ 3 মাহৰ ভিতৰতে ভিচিডিচি ব্যৱস্থাৰ পৰিৱৰ্তন হ'বই হ'ব। বিজেপিৰ চৰকাৰ হ'লেও হ'ব নহ'লেও হ'ব। तामुलपुर जिल्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव सोरखार दागोन बुंनाय बाथ्रानि सायाव लरेन्स इस्लारि बिथाङा फिनजाथाय होदों। आगोलबो बुंदोंमोन 2020 मायथाइयाव जे प्रमद बर'आ सरकार दानाय समाव बिथाङा बुंदों बिनि सरकारा मास मोनसेल' बिनि सरकारा मास मोननैल' र' 3 दाननि उनावनो बे सरकारा बायगोन फैयै फैयै फुरा 5 बोसोरखौनो प्रमद बर'आ सरकार सालायबाय। दिनै जेबो इस्यु गैयिनि थाखाय बिथांमोना बुंदों जे जोंनो सरकार दाफिनगोन। माब्रै दागोन? दिनै चन्दन खाम्फाया इउपिपिएलआव हितेश बसुमतारी इउपिपिएलआव धीरेन बर' इउपिपिएलआव गर्जन मुसाहारि इउपिपिएलआव बेबायदि बर'नि माखासे लिडारफ्रा गासिबो दिनै फारि फारि इउपिपिएल दलाव जगदान जागासिनो दङ। दिनै खौसेथिनि जे स्ल'गान होदोंमोन दिनै बे खौसेथिनि स्ल'गानखौबो मोनसे पार्टियावनो गोबां लिडारफ्रा फैनानै दिनै खौसेथियाबो जानो थांगासिनो दङ मोनसे पार्टिनि गेजेरजों। दा बेफोरबायदिखौ नोजोर होयोबा नोंथांमोना नुगोन जे बिथांहा जेबो जिहेथु गोसो बोनो हानाय जेबो राव गैला, गोसो बोनो हानाय जेबो इस्यु गैला, गोसो बोनो हानाय जेबो एजेन्डा गैयिनि थाखाय बिथाङा बेबायदि बुंनानै मानसिफोरनि गोसोखौ बिथाङा जै खालामनो नागिरदों। नाथाय मानसिफ्रा मिथिगौ सोर सरकार दागोन आरो दाया। नोंथांमोना नुगोन 22 अक्ट' खालिनो माने रिजाल्टआ फोसावगोनबा 3 थारिख माने एसे गोलाव। जोंथ' सरकार दानायनि साननै उनावनो जों रिजाल्टनि साननै उनावनो जों सरकार दानो हागोन। साननै उनावनो गभर्नमेन्टआ लेंहरगोन गभर्नरा लेंहरगोन सरकार दानो थाखाय 3 थारिख मानो नांगौ? 22 अक्ट'आवनो जिहेतु ओंखारगोनबा बाय सप्तासे 10 दिननि जेबो खोथा गैया। रिजाल्ट ओंखारगोन साननै उनावनो जोंनि पार्टिया सरकार दागोन। आंनि साइडनिफ्रायथ' आङो इउपिपिएल दोलोखौनो लरेन्स इस्लारि सारखौ सापर्ट खालामगोन होनो लुबैदों। बिथांखौ जोङो जोंनि ओनसोलाव खामानि मावबाय थानाय नुदों मोजां मोनो सारखौ बिनि थाखाय आं बेखौनो लुबैदों आरो सारखौ। बिटिसिआव प्रमद बर'नि सरकार बेखौ नोंथांमोना फैफिनजानो लुबैयो? औ फैफिनजानो लुबैयो बेखौनो लुबैदों। जिहेतु नैबेयाव ओनसोल हिसाबै देरहासार बसुमतारी दं बेखौ नोंथांमोना मा नुदों? जौगाथायनि खामानि माबायदि मावलांनानै बिथांमोननि मावनायखौथ' आं बारा मोनथिजोबा। आं
बिनि सोमोन्दै बारा बुंनो रोंला दा जोंनि दा सोलिबाय थानाय फरेस्टारनि सरकारखौनो मोजां मोनो आरो बेखौनो सापर्ट खालामगासिनो दं आरो दाबो खालामगोन बेखौनो भट होनो रेडि जाबाय आरो औ सालाकाथियाव UPPL देरहागोन होननानै नोंथांमोना मिजिं खालामो नामा नुनायावथ' सार बेखौनो लरेन्स इस्लारि सारखौनो देरहागोन बायदि साननानै दं औ आरो देरहानायनि थाखाय नोंथांमोना खामानि मावगोन जों हाजासे जोङो सार लरेन्स सारखौनो सापर्ट खालामगोन जों आरो खामानिबो मावगासिनो थाबाय थानायखौ नुखादों सालाकाथियाव खामानि मावदों ओरै जोंनि गामियावबो दा नायफैदों आरो नायनोबो हागोन मेला लोब लोब मानसिफोर दङ आरो दा जों जेरखम ओंखारदों इयुनावबो सारा देरहायोबा जों बिदिनो दावगालांबाय थानो हाथों आरो जोंखौबो सारा नायथों जों बेखौनो मिजिंथिनानै थायो आरो मा गामि नोंसिना जोंना बर' खाथि सालाकाथि रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो जिहेतु फैगौ बिसायख'थियाव सोरनो भट होनो थाखाय खावलाय सालाकाथि ओनसोलाव जोङो खावलायो सारनोनो लरेन्स इस्लारिनो होथोंसै आरो खामानि मावबाय थानायखौ नुखायो जेराव आरो सोंबाय थानांगौ दरखारबो गैया दानि जोंनि बिटिआर सरकाराव जेसेबां मानि डेभेलप जादों आरो नुखादों पाब्लिकफ्राबो मिथिखागौ बिनि थाखायनो आरो बयबो गोजोन्थों माबा UPPL खौ होनो सानदों मानोना UPPL आ जोंनि थाखाय बिराद माबा बायदिसिना मोजां गभर्नमेन्ट न' होदों आरो बायदिसिना लामाफोर मोजां खालामदों आरो माने सोसोना रेशन कार्ड गैया बायदिसिना बिराद असुबिदाफोर माबा गैयैयाव माबा मदद खालामदों ओंखायनो जों UPPL खौ भट होनो सानदों मानोना बियो जोंनि थाखाय बिराद माने सानगासिनो आरो बे देरहाबा आरो साबसिन मावगोन आरो मोजां मावगोन आरो बिदिनो बायदिसिना जों बायदिसिना डिमान्ड दङ जोंनि माने औ नोंना मुङा मा मुं आंनि मुङा माबा मार्था मार्दि मा गामिनि आङो सान्दियागाव गामिनिफ्राय लरेन्स इस्लारि जिहेतु UPPL नि बिजाथि पार्टि बेखौ देरहागोन होननानै नोंसोरो मिजिं आसा खालामो नामा औ जों आसा खालामदों माने UPPL आनो देरहागोन होननानै आरो जों UPPL खौनो भट होगोन सानदों ओहो सिगांनि सरकारा जेब्ला माबा आगोल देरहासार दंमोन नाथाय देरहासार दङाव जों जेबो मोनाखै आरो बिदिनो बायदिसिना बिराद असान्ति दङमोन आरो बिदिनो जोंनो जेबो असुबिदा माने सुबिदा जेबो होआखै बियो दा लरेन्स इस्लारि सारा माबा UPPL आव माबानानै जोंनो बिराद सुबिदा होदों आरो माबा हेल्प खालामदों ओंखायनो जों माने UPPL खौनो होनो सानदों भटखौ हानि पाट्टा मोनदों ना मोनाखै मोनाखै मोनगोन होननानै खोथा होदोंना होआखै होदों जों आसा दङ माबा हा पाट्टा खालामगोन होननानै UPPL आ आसा होदों